खुलुमबाय दिनै 6 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो सानसेरि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो। दानिया खौरांखौ खोनासंलांदो। मणिपुर रायजोआव दासिमबो थासारिया गुसु जायाखै। गोबां सुबुंफोरानो बे समाव मणिपुरखौ एंगारनानै आसामाव थाफैनो गोनां जादों। मणिपुरनि दुंहाव थासारिखौ मिरुनिफ्राय सामलायगासिनो दङ आरो मणिपुराव दुंहाव थासारि जानायनि थाखाय 1000नि गोबां मणिपुरनि सुबुंफोरा आसामनि काछार जिल्लानि लखिपुराव खानानै थाफैनो गोनां जादों। सोरबा चार्चआव, सोरबा फरायसालियाव आरो सोरबा बाय बाहागिनि न'आव खानानै थाफैनो गोनां जादों। मणिपुर रायजोनिफ्राय आसामाव खानानै थाफैनाय सुबुंफोरनो जानाय लोंनाय आरो थानायनि राहा खालामनायजों लोगोसे जाहाथे मेडिकेलनिबो राहा खालामनानै होयो बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया बिथोन होनाय लेखायै बिथांमोनखौ सिबिनाया जागासिनो दङ। रायखांनो गोनांदि मोनसे हारिनो एसटि स्टेटास होनायखौ लानानै मणिपुराव अर जोंदों जायनि थाखाय मोनानि समाव कारफिउ होनो गोनां जादों, सेक्सन 144 होनो गोनां जादों आरो 8 जिल्लायाव इन्टारनेट बन्द खालामनानै होनो गोनां जादों। गोलाव समनिफ्रायनो मेइतेइ हारिनि सुबुंफोरा एसटिनि थाखाय दाबि दैखांबोदोंमोन आरो बिथांमोननि दाबिखौ होनो थाखाय अदेबानि बिथांमोननो एसटि होनो थाखाय मणिपुरनि हाइकर्टआ बिथोन होनायनि उनावनो ट्राइबेल सुबुंफोर आरो मेइतेइफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों। जेराव न' बां, गला, गारि मथर बायदि बायदि सावनायनि अनगायैबो सुबुंनि सायावबो गाग्लोबनाय जादों। ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै सुबुंफोरनि गेजेराव गाग्लोबनाय बे जाथायाव बारग' एमएलए, एमपि, सिनियर पुलिस अफिसार आरो बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफोरनि न'आव हाबनानैबो बिथांमोनखौ गाग्लोबनाय जाथाय जादों। मणिपुरनि थासारिखौ 3200नि गोबां सिआरपिएफ, आर्मि आरो इन्डियान एयारफर्सआ सामलायगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला मणिपुरनि बे दावरावआव दासिम 60नि जिउ खहा जाबाय। डिफेन्सनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थासारिया मोजाङाव फैबाय, नाथाय खौरांनि बायदिब्ला थासारिया दासिमबो मोजाङाव फैजोबाखै। दावराव दावसि जानाय समाव गला, शपिं मल, न', अफिस बायदि सावनायफोरनिफ्राय माखासे दुथांफोरा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांनायनि अनगायैबो पुलिस फसंथाननिफ्रायबो गोबां हाथियारफोरजों लोगोसे गुलिबो खावनानै लांनायनि खौरांखौ मोन्नाय जादों। गिबि खेबनि थाखाय एक्स एनडिएफबि, एबसु आरो रायजो राजा ज' जानानै जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लागोन। गोबां जाबाय, नेनानै थानायनि समसिमाया बारलांबाय। बिटिआर गोरोबथा जानाया 3 बोसोर बारलांबाय, नाथाय गोरोबथा बायदियै उदां जानो नागारै साफानि उनाव साफा एक्स एनडिएफबि बिदा फंबायफोरनि सायाव रायजो फोसावदों। बेनिखायनो फैगौ 29 मेआव क'क्राझाराव एबसु, एक्स एनडिएफबि आरो रायजो राजा ज' जानानै सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लागोन। खौरांगिरि मेल खुंनानै बेनि सोमोन्दै मिथिहोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा। एनआइ स्पेसियेल कर्टआ एनडिएफबिफोरनि सायाव ट्रायल आरो हियारिं लानायखौ गासैबो फोजोबनो थाखाय आरो जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनायजों लोगोसे आद्रा थानाय केसफोरखौ बोखारजोबनांगौनि दाबिजोंनो खुद्रिसारनाय हाबाखौ लागोन होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बिथाङा फोरमायथिबावदों दि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव एनडिएफबिएसनि सा 52 सोद्रोमाफोर दङ आरो बे सा 52नि मादाव सा 6खौ एनआइ स्पेसियेल कर्टआ खायसेखौ फासिनि साजा फोसावदों आरो खायसेखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। सा 52नि अनगायैबो सा 7खौ सिबिआइ कर्टआ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। सा 7नि मादाव रन्जन दैमारिजों लोगोसे रिफिकां गयारि, जर्ज बर' आरो माखासे गासै सा 63आ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं। नाथाय बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बिथांमोनहा उदां जानो हायाखै। बिथांमोनखौ एनआइ स्पेसियेल कर्टआ हियारिं आरो ट्रायल लानाय समाव मेन्टेलि आरो साइक'लजिकेलि गोबां नारसिनो जायजों बिथांमोनहा गाज्रि थासारियाव दं बेखौ जोबथेजानाय एनडिएफबिनि नखरनिफोरा मिथिहोदों होननानै बुंथियो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो गोरोबथा जानायनि उनावबो सानफा एफा साफा साफानि सायाव राय फोसावगासिनो दङ। बेनिखायनो एनआइ स्पेसियेल कर्टआ लानाय हियारिं आरो ट्रायलखौ गासैखौबो बन्द खालामनो थाखाय आरो जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनायजों लोगोसे आद्रा थानाय केसखौ बोखारनो थाखाय सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानो थाखाय थांखि लानाय जादों आरो भारत सरकारनि गाहाय मन्थ्रि, नखर मन्थ्रि आरो प्रेसिडेन्टनिसिम गोसोखां बिलाइबो दैथायहरगोन होननानै बुंथिदों दिपेन बर'आ। लोगोसे दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि एकर्डखौ मावफुंनायाव उन जायोबा बिटिसि सरकारखौ नारसिनदों आरो बिटिसि सरकारा आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनदों। मानोना गोरोबथाखौ मावफुंनायनि बिबाना भारत सरकार आरो आसाम सरकारनि।
बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाबो 3 बोसोर बारलांसेयावबो मावफुंजायाखै। बेखौ लानानैबो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज बेग'जोंबो सावरायलायदोंमोन, जेराव बिथाङा मावफुंनानै होनो खोथा होदों। नाथाय जुदि खोथा होनाया सम मथे मावफुंजायाबा बेनि सायाव राहा लानो गोनां जागोन, भारत सोरखारनिसिम रायजो सोरखारनि हेंथा अजद हरनो गोनां जागोन होननानै बुंथिदों दिपेन बर'आ। उदखारिफोरनि गाग्लोबनायाव फिन 7 इन्डियान आर्मी जवाननि जिउ खहा। जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरी जिल्लायाव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों 7 इन्डियान आर्मीनि जिउ खहा जादों। रायखांनो गोनांदि थांनाय दानाव जम्मु एन्ड काश्मीरनि पुंछ जिल्लायाव उदखारिफ्रा गंसे ट्राकआव गाग्लोबदोंमोन, जायजों 7 इन्डियान आर्मीनि जिउ खहा जादोंमोन। बेनि सायावनो इन्डियान आर्मीया राजौरी जिल्ला आरो पुंछ जिल्लायाव अपारेशन खालामदोंमोन। उदखारिफोर थानायखौ संदाननो थाखाय ड्रननि मददजों मेटेल डिटेक्टर आरो स्नेफार डगनि गेजेरजों उदखारिफोरखौ संदाननाया जागासिनो दंमोन। राजौरी आरो पुंछ जिल्लानि गासै 12 जायगायाव अपारेशन खालामनाय जादोंमोन। बेयावनो राजौरीनि खुन्दी फरेस्ट हाग्रा ओनसोलाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामहैदोंमोन, जेराव उदखारिफोर आरो इन्डियान आर्मी जवानफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो गुदुङाव थाखोमानानै थानाय उदखारिफोरा इन्डियान आर्मीनि जवाननि सायाव बेफ्रुग्रा मुवाजों गाग्लोबदों, जायजों 7 इन्डियान आर्मी जवाननि जिउ खहा जादों। उदखारिनि गाग्लोबनायजों गिबियाव जायगायावनो 2नि जिउ खहा जादों, उनाव 3 देहा फाहामसालियाव जिउ गोमाहैदों। रिपर्टनि बायदिब्ला उदखारिफोरखौ हमनो थाखाय दासिमबो अपारेशन खालामनाया जागासिनो दङ। थांनाय 30 एप्रिल 2023 अक्ट'आव गुवाहाटीनि मिरु जोबथेसालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय बैसागु फोरबोआव बाहागो लानानै इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गानाइजेशन IPWOनि आफादगिरि सचिन्द्र बसुमतारिया जोबथेसालियाव जोबथेजानाय NDBनि सोद्रोमाफोरजों जोबथेसालि सिङाव 3 घन्टा सावरायलायदोंमोन आरो बे सावरायलायनायाव बिथां बसुमतारिया गोजोन गोरोबथानि उनावबो जोबनानै दोनजानाय NDBफोरखौ सख'नायनि थाखाय IPWO आफादनिफ्राय इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरगोन होननानै खोथा होबोदोंमोन आरो बे खोथा होनाय बायदियैनो बिथाङा इमेलनि गेजेरजों गोसोखां बिलाइखौ दैथायहरबाय। गोसोखां बिलाइनि गेजेरजों फोरमायथिदों दि बर'फ्रा बे हानिनो फिसा, गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा बे हायाव थाबोदों। उदांस्रिनि उननिफ्रायनो जों बर'फ्रा संबिजितनि मोन्थाइनिफ्राय नासयजाबोदों आरो उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो बर'फ्रा आलादा सिनायथिजों थांनानै थानो थाखाय गुबुन गुबुन आफाद दानानै सोमावसारबोदों। नाथाय माखासे सोलो गोनां आरो मेगन गोसा ब्राह्मण सुबुंफोरा नासयनानै आरो गादबनानै जोंनि सोमावसारनायखौ गासैबो दैयाव थांहोदों। ब्रिटिशफोर फैनायनि सिगां जोंनिया राजा रानिबो दंमोन आरो बर' हारिया गावनो रायजो खुङोमोन। बेनिखायनो रिअर्गेनाइजेशन अफ स्टेट्स एक्ट 1956 नि बायदियै जोंहा आलादा रायजो मोननायनि मोन्थाय दङ, जायनि थाखाय गुबुन गुबुन आफाद दानानै सोमावसारबोदों आरो सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा BAC, BTC आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा मोनबोदों। नाथाय 3थि गोरोबथाया BTCनि थाखानाय गोहोखौ खम खालामदों। जुदि बियो गोजोन गोरोबथा मोनबा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा गोरोबथा खालामनायनि उनावबो मानो जोबथेसालियाव थानो गोनां जाखो? गोरोबथा जाखांनायनि उनाव गोरोबथानि सासे सागानगिरि आरो आफादनि जायखिजाया सोद्रोमाखौ जोबथेसालियाव सोनानै दोनोबा उनाव गुबुन हाथियार लाग्रा आफादफोरा गोरोबथा खालामनो आगान बारायबोनाय नङा आरो बेबायदि गोरोबथा जेराव सासे सागानगिरिखौबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जायाखै, बेजों बड'लेण्ड ओनसोलाव जाथावै थासारि जायोबा बेयो भारत सोरखारनि दाय जागोन होननानैबो मख'दों बिथाङा। बेनिखायनो प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुखौ खावलायहरदों जाहाथे गावनि गोहोखौ बाहायनानै जेबो जाहोन गैयालासे मोनसे गोख्रों थांखि लायो, मानोना सिगांनि समफोरावबो बारग' प्रेसिडेन्टआ गावनि गोहोखौ बाहायनानै माखासे क्रिमिनेलफोरखौ रेहाय होबोदों। BPFनि MCLA देरहासात बसुमतारिनि नुजाथिनायाव खेबसेयैनो गंगु गामिनि रायजो राजाफ्रा BPF दोलोआव हाबदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि BTC बियाबनि सिङाव थानाय टारं सेरफां प्राइमारिनि बेंखनाव थानाय आवदां ओनसोलनि गंगु गामिफोरा गासैबो BPF दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों MCLA देरहासात बसुमतारिया। गासैबो गामिया जयै रंजालि बैसागु फोरबो खुंदों आरो बे फोरबो खुंनायनि गेजेरजों BPF दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों MCLA देरहासात बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिदों दि मोनगु गामिनि रायजो राजाफोरा UPPLजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव दंमोन। दा बिथांमोनहा UPPL दोलोखौ बिदाय होनो थाखाय ओनसोलैनो ज' ओंखारबोदों आरो BPF दोलोखौ बजबनानै लादों होननानै फोरमायथिदों देरहासात बसुमतारिया। बिथांनि अनगायैबो UPPL दोलोखौ मदद होनो एंगारनायनि सायाव आवदां ओनसोलनिफ्राय फोरमायथिदों दि आवदांबारि ओनसोलाव सोरखारा ट्रेक्टर होनो खोथा होदोंमोन, नाथाय होआखै। जागोन होननानै बुङो, नाथाय जायाखै।
थगायनानै दोनबोबाय थादों। बेनिखायनो बे सरकारखौ नाङा होनानै खौसे जादों आरो बे हाबाफारिखौ लादों होननानै बुंथियो बिथाङा। गंसे फरायसालिनिफ्राय 7 फोरोंगिरिफोरखौ गावथारदों। गिथावना थासारि, फरायसालिनि सिङाव हाबनानै 7 फोरोंगिरिफोरखौ गावथारदों। गिबियाव सासे फोरोंगिरिखौ गावथारनाय जाथाय जादोंमोन। बेनि उनाव बेनिनो खिथेर लानो 7 फोरोंगिरिफोरखौ गावथारदों। बे गिथावना जाथाया पाकिस्तानाव जादों। पाकिस्ताननि खैबर पख्तूनख्वा प्रभिन्सनि आपार खुराम ट्राइबेल जिल्लायाव जादों बे जाथाया। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव सुन्नी ट्राइब आरो शिया ट्राइबनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो गोरोबलायै थासारि जाबोदों। फोरोंगिरिफोरखौ गावथारनायाबो मोननै ट्राइबनि गेजेराव सुथुर थानायजों सोमोन्दो गोनां। रिपर्टनि बायदिब्ला गिबियाव गभर्नमेन्टारि मंगल हाई स्कुलनि फोरोंगिरि मोहम्मद शरीफ, जाय सुन्नी ट्राइबनि, बिथांखौ लामायाव हाथियार लानाय सिनाय मोनै सुबुंफोरा जमनानै गावथारदोंमोन। बेनिनो खिथेर लानो थाखाय माखासे सिनाय मोनै हाथियार लानाय सुबुंफोरा गभर्नमेन्टारि मंगल हाई स्कुलाव नुजाथिफैनानै दुंहाव थासारि खालामफैदों आरो फरायसालिनि स्टाफ रुमाव हाबनानै 7 फोरोंगिरिफोरखौ खेबसेयैनो गावथारलांदों, जाय फोरोंगिरिफोरा शिया ट्राइबनिमोन। फरायसालियाव हाबनानै खेबसेयैनो 7 फोरोंगिरिफोरखौ गुलि गावनाय जाथायखौ दासिमबो रावबो आफादा सिमान लायाखै। अब्लाबो सुन्नी ट्राइबनि हाथियार लाग्रा आफादनि खामानि जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।